दिनै जोब्बाय 7 साननि हाबाफारिमोन वर्कशप मोजां मोनसे जागायनाय जोंनावथ' कलेज लेभेल बिराद खम नाथाय जनता कलेजआ बेखौ खुंबाय सक्सेसफुली खुंबाय सक्सेसफुलखौनो होनना बुंबाय जोङो जोब्बाय जेला नङा होनबा थ' बिराद मोजां बाथ्रा बे मेसेजआ एक्चुअलि गथ'फोरनि थाखायल' नङा बे आं नाजागासिनो जोङो आंल' नङा आरो जों जायफ्रा रिलेटेड ड्रामाया अनलि फर माने बे गानावला एक्टिं मोसाथिंनाय बेल' जाना गैला नालाय थ' जोंनिफ्रा दाबो बै जिनिसखौ बुजियाखै ड्रामाया जाबाय बिराद भास्ट मोनसे माबा फिल्ड आरोखि प्लेटफर्म अख्रां बायदि गुवार बे लैथो बायदि गोथौ बेहाय गासिबो हाबनानै थायो आरो दा बे मा खालामो मानसिफोरखौ गावनि सिङाव मा दङ मा पावार दङ मा स्ट्रेंथ दङ बेखौ माबोरै फोजाखांनो हायो जों बेखौ नाजायो जों माने दा ड्रामाखौ वार्कशप जेला खुङो बेखौ अनलि जोङो एक्टिं मोसानाय बेफोरावनो जों बेखौ लिमिटाव दोनो आरोखि जोङो मानसिखौ माबोरै फोजाखांनो हायो बेनि सिङाव थानाय गोहोखौ माबोरै जों बेखौ फोजाखांनानै साफा माने बारा बुंनाय बायदि जागोन दा बाथ्राया नाथाय जों नाजागासिनो सुबुं सम्पद महरै माबोरै दानो हायो जों बेखौ नाजादों आरो बेहाय जायफोर गथ'फोर फैदों जों आं लोगो मोनबाय टटेल 33 गथ'फोर बिराद मोजां खामानि मावदों बिसोरो आं बेखौनो होनबाय सक्सेस जिनिसा बेबादि सक्सेस आरो फेलियारखौथ' आङो बेबायदि बुंनो हानाय नंला बे गाव कनसेप्टनि सायाव सोनारो नङा होनबा दा नोंथाङा माखौ सक्सेस सानो आरो माखौ फेलियार सानो बेनि सायाव नङा होनबा नाथाय मानसि महरै बेयाव माबानायनि उनाव बे पार्टिसिपेट खालामनायनि उनाव मानसि महरै बिनि जा कनफिडेन्स लेभेल नङा होनबा सेल्फ कनफिडेन्स कमिउनिकेसन लेभेल जेरै दा जोङो आं नायनो थांबाय आं जेला फार्स्ट फैदों गोबाङा इन्ट्रडाक्सनखौनो होनो लाजियो गावनि इन्ट्रडाक्सन होनो मानि थाखाय बे दाया बिसोरनि नङा बे दाया मा जोंनि इडुकेसन सिस्टेमानो बेबायदि नङा होनबा ससियेल सिस्टेमानो बेबायदि जों बे जिनिसखौ खालामफेरा नालाय थ' बेहाय जों प्रेक्टिस खालामबाय रोंखागौ बिसोरो नाथाय जेला प्रेक्टिस खालामबाय साहस फैबाय रोंनाय जाबाय दा थ' बे जिनिसा चेन्ज जायो आरोखि बे डेडिकेसन आरो नोङो बेसेबां मोजां मोनो बे खामानिखौ लाइफआव मेरला जेंना जेंसि फैयो नङा होनबा बिराद स्ट्रागल लाइफआ थ' गोबाङा बिदिनो जायो नाजाना ससेयाव गारना दोनो नङा होनबा थ' बे कन्टिनिउ मोनसे मा होनो प्रेक्टिस नांगौ कन्टिनिउ मोनसे जोबना थाङै जिनिस बे प्रसेस माने नेभार एन्डिं आरो स्ट्रागल थागोन स्ट्रागलखौ माबोरै डेडिकेटेडलि खामानि मावबाय थानानै सानसे नङा सानसे जाफुंसारो आरोखि बेनि थाखाय मोनसे स्पेसिफिक टाइम पिरियड थाया दि आङो 35 इयारावनो साक्सेस जाथारगोन 40 इयारावनो साक्सेस जाथारगोन मानोना गोबां दा जेरै हिन्दी सिनेमा बमानि दानि होननाय सासे दङ एक्टर बे कमेडि रल खालामोना एसे मोजां आरो बिराद एक्टर 3 इडियट्सआव जाय दङ दा बियो 55 ना मा इयाराव 50 ना 55 इयारावसो बिनि फार्स्ट एक्टिं सिनेमाया ओंखारदों आरोखि थ' जोंना माने साक्सेसखौ हरखाब नागिरबा जानाय नङा दे आङो नांसिगौ दिनै सोलोंबाय आं रोंखाजोब्बाय गाबोननिफ्राय आं एक्टर जानोसै बिदिबा जानाय नङा आरोखि थियेटारा बेनो जों जेला आं एक्सुवेलि नाटक खालामनायनि जाहोनानो बेनोमोन माने जोङो बेसेबां भाषण बावनो बेसेबां बुंबावनो बेखायनो आङो बे फिल्डखौ बासिना लादोंमोन नाटकनि थ्रुयै जों बुंनो नागिरनाय बाथ्राफोरखौ बुंनो हायो नामा होननानै बुंदोंबो जों जेसेबां नाटक खालामदों दिनैसिम आङो गोसो थोलायनाय नाटक खालामाखै मोजां मोनलायनायनि नाटक खालामाखै जोङो हारि रिलेटेड हारिनि जा इसु बेफोरखौ लानानै जों नाटकनि थ्रुयै बेखौ जों माने मानसिनि खर'आव सोनो नाजादों आरोखि माबोरै एसे मेसेज होनो हायो सान होनो हायो मानसिफोरखौ माबोरै कुइसन खालामहोनो हायो जों बे जिनिसखौ नाजादों नाटकनि थ्रुयै स' नोंथाङा जेखौ बुंदों हारियावथ' दिनै बयबो हारियाव थायो जोंना सम गोसो बायो बर'फ्रा खौसेथि गैया होननानै बर'ल' नङा रावबो हारियानो पलिटिकेलि खौसेथि थाया जेरै असमियाफोरा एजिपि दं बिजेपि दं कंग्रेस दं CPIM दं AJP दं रायजो दल दं नङा होनबा बाय हाजार दा जोंनावबो बर'खौ नायनो थाङोबा मोननैल' दा थ' जोंना बांसिन गोसो बायो नाथाय जोङो जोंनि पावारखौ मालाबाबो साना पजिटिभिटिखौ जोंनाया बर'फ्राथ' बिराद मोजां बाव नायनो थाङोबा नाथाय जोंना मा बाथ्रा बुंग्रा मानसि गैया खामानि मावग्रा मानसि गैया जों माने पलिटिक्सखौ एसे आलदा माबायाव लांबाय नालाय थ' बेखायनो सम जानो नागिरा दा नोंथाङा बुंनाया नाटकनि थ्रुयै जों बेखौ खालामनो हायो फिल्मनि थ्रुयैबो आं बेखौनो खावलायबाय थायो फिल्म मेकारफोरखौ खालि गोसो थोनायनि फिल्म बानायनायनि सोलाय नङा बेफोरखौ लानानै बानाय हारिनि इसु जों जायफोरखौ जोंनो मोगा मोगि जादों बेफोरखौ लानानै बानाय खिन्थु प्रब्लेमा मा जादों नाटकफोरा जाबाय मोनसे एक्सपेन्सिभ कारबारथ' दा जों नाटक मोनसे बानायबा खमसे खम 1.5-2 लाख थाखा नांगौ बेखौ बहा मोननो बेखायनो इसुआ जानानै थायो आरो एसे